दिनैनि दिनाव जोङो इउपिपिएल रुलिं पार्टिखौ नागारनानै फैनायनि गुदियावनो आसलथे जोङो दैदेनगिरि बा जायफोरा गुदियावनो प्राइमारि लेभेलावनो जा बा ब्लक लेभेलावनो जा गोसो होनानै 17 बोसोरनिबो बांसिन हाबाफारि मावबोनानै इउपिपिएलखौ सरकाराव फैनायनि फिथाइखौ जों मोनहोनो हादोंमोन। नाथायबा बिथांमोनहा जोंजों बा जोंनि थाखाय माबा मोनसे मोजां अनसुंथाइ होनानै फैबाय थानाय समाव इउपिपिएल सरकारिनो हाबाफारि मावफिननो हायो, बे मोनसे जोंनि फारसेनिफ्राय बिथांमोननि मिजिं आसाया गैया बा जोंखौ अनसायनायनि बेबायदि मोनसे थासारि जों नुवाखै। बे हिसाबैनो जोङो पलिटिकेलाव थाङो होनोब्ला अभाब अभिजग माने क्राइसिसफोरखौ फुलफिल खालामनायनि सिमां नुनानै गासिबो बे गणतन्त्र देशआव पलिटिकेलखौ इन्टारेस्ट खालामनानै बयबो आवगायबोयो। दा दिनैनि दिनाव जोंनि फारसे बेबायदि अनसुंथाइ बा अननाय पाब्लिकफोरनि फारसे जों बेखौ मोनदांनाय मोनैलाय जोङो गोसो गोरबोजों बिजेपिआव माबा मोनसे जोंबो इयुनाव गसंथानानै थानो हानायनि डेभेलपमेन्टनि फिथाइफोरखौ मोननो हागोन आसाजों जोङो मदद होनो होननानै आवगायबोनाय जायो। मा बिबानाव दं आरो नोंथांजों लोगोसे साबसे दिनै इउपिपिएल दलनिफ्राय फैखो आरो मा बिबानाव थानाय मानसिफोरा? आङो दिनैनि दिनाव माने ब्लक लेभेलाव वान अफ द सेक्रेटारि हिसाबै दङ, नाथाय आङो बिथांमोनजों माने एक्टिभ हिसाबै खामानि मावनायखौ आङो एसे गोजानाव थाबोबाय थादों। आरो सिगां बोसोरावहाय क'क्राझार जिल्ला फार्मार सेलनि फार्मार सेलनि प्रेसिडेन्ट हिसाबै बिबान मावबोदोंमोन। दा आङो एक्स फार्मार प्रेसिडेन्ट क'क्राझार डिस्ट्रिक्टनि बेबायदि जानानै दङ। मथा मथि जोङो सिगांनिफ्रायनो डाबल पिनिफ्रायनो जोङो बे पलिटिकेल हान्जाखौ गोसो गोथारै मोजां मोननानै मावबोबाय थानाय माने ओनसोलनि रायजो राजा आइ आफा बिथांमोनहाबो जोंखौ मिथिगौ। बे हिसाबैनो दिनैनोबो दाबो राजनितिक हान्जायाव एसे मावनो लुबैनाय गोसो जानानै फैबावनाय जाबाय आरो। जों दिनैनि दिनाव 7 गिबियै जयनिं हाबाफारियाव बाहागो लाबाय। फैबाय थानाय समाव जोंजों लासै फारि माने लिंक जानानै जोंजों दंखायो, बिथांमोनहाबो फैबाय थागोन। जिहेतु ओनसोलारि दल बिपिएफआबो दंमोन, बिपिएफखौ नागारनानै बिजेपिआव जगदान जानायनि उद्देश्यआ मा? बिपिएफ आरो इउपिपिएल मथा मथि रिजनेल पार्टि मोननैबो, नाथाय बिथांमोनखौ जों रायजो राजा लुबैदोंमोन जे मोननैबो गोरोबनानै मोनसे गोहोगोरा खौसेथिजों बिटिसिखौ सालायोबा मोजां जायो। बिथां चिफ आसामनि हिमन्त बिश्व शर्मा सारा खावलायनाय आरो जों बयबो मोनदाङो एसेबाबो साननो हानाय गोहोनि सुबुंफोरा जे खौसेथियासो देरहासारनायनि मोनसे मोजां हाबाफारि होननानै। आरो जोंनि आसाया बेनो बिटिसि बा आसाम स्टेट गासै भारत नाङैनो बिजेपिआ दा मोजां मोनसे खुंथायनि पावाराव गसंनानै दङ। बेखायनो जोङो बिजेपिनि थ्रुयै जोङो जौगानायनि हाबाफारिखौ मोननो हागोन जोंहा मिजिंथिनायजों बे हान्जायाव जोङो लोगो लाफैनाय जाबाय। आंहा मोनसे फोथायनाय दङ, बिजेपिखौ आदार कास्टनि सुबुंफोरा थांनाय 10 बोसोर एमपिनि मासियाव थिखोहरबाय थानो हानाय फिथाइ, जेरैहाय नबशरणीया बिथांखौ खुनु मोनसे मबिलाइज गैयाजासे गले देरहाहरदों। बेनिखायनो जों बर' आरो आदार कास्टआ लोगो नांनानै माने 100% बिजेपिखौ जै खालामगोन बा देरहासार खालामगोन बनरगाव समस्तियाव राजिब सारखौ, बेखौ जों मोनदांहरनानै जोंहा फोथायनाय लानानै बेखायनो जोङो बेयाव जयनिं लानाय जादों।